खुलुमबाय लोगोफोर बर'नि रानि 2.0 नि गुबुन मोनसे भिडिअआव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आसा खालाम नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। खायसे आगैमोना धोनदि रसनि सोमोन्दै कमेन्टआव टाइम आरो खायसे बाथ्राफोरखौ सोंहरफिननायखौ नुनो मोननाय जादों। बेखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअखौ सुंद'यैब्लाबो लाबोनाय जाबाय। धोनदि रसनि जागायनाय समा जादों 18 अक्ट'बरनि 12:18 निफ्राय 19 अक्ट'बरनि 1:57 सिम। बे समनि गेजेराव जानाय समखौनो धोनदि रस होनना बुंनाय जायो। बेखौ आं सिगांनि भिडिअआवबो फोरमायथिबोखानाय जादों। नोंथांमोननो खायसे बाथ्राखौ आं बे भिडिअनि गेजेरजों सुंद'यैब्लाबो फोरमायथिनो नाजागोन। बेनि आबुं भिडिअखौ नायनोब्ला आं नोंथांमोननो डिस्क्रिप्शनाव लिंकखौ होना दोनगोन। नोंथांमोना बेयाव थांना नायहैनो हागोन। नोंथांमोना गाबोन एबा 18 अक्ट'बरनि 12:18 आरो 19 अक्ट'बरनि 1:57 नि गेजेराव बै मुवा बेसादफोरखौ गिदिरखौ हास्लाबाबाबो फिसा फिसौखौ बायब्लानो जाबाय। मानोना बे मुवा बेसादखौ बायोब्ला बिमा लक्ष्मी आरो इसोर श्री गणेशनि अननायखौ जों मोननो हायो होनना बुंनाय जायो। जों मा मुवा बेसादखौ बायनांगौ आरो माखौ बायनाङा बेखौ सिगांनि भिडिअआव फोरमायखादों। अब्लाबो आं सुंद'यै फोरमायथिबावनोसै। जों धोनदि रसनि समाव हासिब, हालदि, बिमा लक्ष्मीनि आथिंनि आगान, पितल एबा धातुनि बर्तनफोर आरो आलारि बाथि, धोनदिया बेगर बेफोरखौ बायोब्ला मोजां। बेजों लोगोसे सना रुफा बेफोरखौ बायनो हायोब्ला मोजां जायो। नाथाय जों बेफोरखौ हास्लाबाबाबो बै सिगाङाव बुंनाय फिसा फिसौ मुवाफोरखौ बायब्लानो जाबाय। मा मुवा बेसादखौ बायनो नाङा होनबा लहाजों बानायनाय खांसि खुरै, ग्लासनि मुवा बेसाद, गोसोम गाबनि मुवा बेसाद बेफोरखौ नोंथांमोनाबो बे धोनदि रसनि समाव बायाब्लानो जाबाय। नोंथांमोना जुदि सोरबाफोर बेनि आबुं भिडिअखौ नायनो लुबैदों अब्ला डिस्क्रिप्शनाव थांनानै नायहैनो हागोन। बेखौ आं सिगाङावबो बुंबोखाबाय। बेजों लोगोसे गासै भिडिअ नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे नोंथांमोननि लोगो आरो जाथि खुरमाफोरनोबो शेयार खालामलायब्लानो जाबाय। जाहाथे बिथांमोनाबो बेनि सोमोन्दै मिन्थिना मोनो